हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि बे रैसुमै ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। बेनिफ्राय दासान्दि सोलिबाय थानाय रसमा ब्रह्मनि भाइरेल भिडिअखौ नोंथांमोनहा मिथिजोबखाबाय जानांगौ। बेनिफ्राय बे भाइरेल भिडिअखौ लानानै जों गामिनि सासे आब'आहाय माने फंनैसो बुंनो होननानै आंखौ बार रिकुवेस्ट खालामनायलाय आङो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्रायो भिडिअखौ नायनानै लादो बे आब'आहाय सोरनि सायाव मा बुंदों। नै मनिसा आं नोंनि मा दाय मावदों? नों आंखौ मानो बेबायदि भाइरेल हगारबाय थाखो फेसबुकआवलाय? आं नोंनि मा दाय मावदों? आंथ' दाय मावग्राखौसो रायदोंमोन होनदोंमोन आरो सेन्देल माला गानहोनो नागिरदोंमोन। नाथाय नों आंखौ मा दाय नुनानै होनखो? ना नोङो रसमाजों रायजो जाफैदों ना नों जारिमिननि सोमोन्दै नों मिन्थिगौ? आङो जे बिसिनि न'खर अन्दराव सानफ्रामबो आङो खामानि मावफैयो जायो। आं बिसिनि न'खर अन्दराव आङो सानफ्रामबो गालि गुलि थाङो फैयो मिथियो न' खाथिनि आङो मिन्थिगौ। नों सोरजों रायजो जाफैदोंमोन ना सोरजों रायजो जाफैदोंमोन? नों आंखौ मानो फेसबुकआव एसे गाज्रि हगारदों? ना नों नुफैदों? दादि रबिबाराव मिथिंबावनो फाथैलाइखौनो बिसिबावाखै नों फैनो ना मानो? नों आंखौ मानो मनिसा एसे गाज्रि मोनसेयाव बसुमतारी नों एसे गाज्रि आंखौ मानो इउटुब चेनेलाव हगारबाय थादों नोङो? नों बे इउटुब चेनेलाव आंखौ हगारनायखौ गार नोङो। नङाबा नोंखौबो आं गाज्रि हगारफिनबावगोन। आंना मबाइला फिसासो, आंना मबाइला गुवार गैया। आंखौ बुरै थुरि होनानै नों मानो आंखौ एसे गाज्रि हगारबाय थादों नोङो? नङाबा नोङो दिगदारसो जाबावगोन मनिसा। खुलुमबाय आं मनिसा नोंखौ। नों आंखौ फेसबुकआव बेफोरबायदि एसे गाज्रि हगारनायखौ गार। रसमाया दिनै मोजां मोनबा मानो हौवाखौ गारनानै गुवाहाटियाव थाहैबाय थायोमोन? मानो गुवाहाटियाव थाहैनानै सानथाम सानब्रै थाहैयोमोन? रसमाया दिनै मोजां मोनबा बयबो बेखौ न'खरनि मानसिया बयबो माबाखायमोन जोंनि गामियाव बेफोरबायदि गैया होनना, जोंनि न'खर अन्दराव बेफोरबायदि गैया होनना बियो गोरों गोरा जाथों होननानै हगारदोंमोन। दिनै हगारै बैसां सायाव मोसानाय लाव मानजोब्बाय बियो। लाव मानै जोंखौ दिनै रायजोखौ मेगन खाथेना दोनजोब्बाय नङा होमबा? रसमा बायदि मानसिया मा मानसि बेलाय? बैथालिसो बे सासे। फिसाखौ गोसोखांना मानो फैयाखै बियो? बैथ' सम होदोंमोन मानो फैयाखै बे रसमा बायदिया? आरो आंखौसो नोंसोर इउटुब चेनेलाव गाज्रि कमेन्टआव हगारदों। दिनैनिफ्राय बेबायदि आंखौ कमेन्टआव हगारनायखौ नोंसोर गारदो। नोंथांमोनहाथ' नुबाय जानांगौ सोरनि सायाव मा बुंदों। ओमफ्राय नै आंहा जलफि जागासिनो दङ लोगोफोर। ओमफ्राय आं बुंनायनि खोथा नङा बियो। मानो होनना बुङोबा बे आब'आ सोरनिबा मबाइलावहाय भिडिअखौ नुनानै सहायनो हायिलाय बियो आंखौ रिकुवेस्ट खालामफैबाय थानायखायसो आङो बे भिडिअखौ हगारनाय जादों। आंखौ गाज्रि मोननाङा लोगोफोर। बाय बाय। आं जलफि जाबाय थानोसै।